बेयाव नुजाथिफैनानै मानगोनां चेनेल बिथांमोननिसिम आंनि गोसो गोथारै बा गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावग्रोनाय जाबाय। बेसेबां भट मोननानै देरहाखो? आं दिनै सिमेन्सापुरि गाव पन्सायतनि सिङाव थानाय गामि पन्सायतनि सिङाव थानाय 4 नं वार्ड माजगावनिफ्राय आं दिनै देरहासार जानो हादों। गासै 178 भटजों आं देरहानो हादों। गासै देरहानानै दा रायजो राजानि माबायदि खामानि मावो? आं दिनै देरहालांनायनि उनाव बेखौनो सानदों आं गासै रायजो राजानि गासै ओनसोलनि गामि ओनसोलनि समाजनि सुबुं समाजनि गासैनिबो मोजां खामानि मावलांनो होनना सानदों। बे भट बिसायख'थियाव रायजो राजानिफ्राय माबायदि हेफाजाब मोननानै देरहाखो? बे भट बिसायख'थियावथ' आं बुंनो थाङोब्ला रायजो राजानिफ्राय गोबां माने अनसायनाय आरो गोबां सुबिदा मोनदों। सुबिदाया बेनो जाहैबाय गोहोम खोख्लैनाय मोनदों आरो लोगोसेनो आङो बेखौ बुंनांगोन जे जोंहा 1, 2, 3 बर' माजगाव गामि दङ। बेयाव दाबथाम गामिजों गोरोबलायनानै जों खौसेयै गोरोबलायनानै जोङो रायजो जालायनाय जादों। बे बिथिङैनो बिथांमोना आंखौनो सासे 4 नं वार्डनिफ्राय वार्ड मेम्बार हिसाबै बा बिजाथि हिसाबै आंखौनो सायख'नाय जादों। बेबायदि बिथांमोना आंनि जानानै गोबां माने सहाय होदों आरो आंखौनो बिजाथि महरै सायख'नानै दिनै बेनि फिथाइखौ मोननाय बायदि जाहैबाय आरो देरहासारनायनि फिथाइखौबो आं मोननाय जाहैबाय आरोखि। देरहानानैथ' आं बुंनांगोन बिथांमोननि बा रायजो राजानि अनसायनायजों लोगोसे बिथांमोननि जा गोहोम आंनाव खोलैनाय जादों बेजों आं जोबोद गोजोननाय मोनदों आरोखि। बेसेबां भटआव देरहादों होनदोंमोन? ओरैनो गासै आं भटआव 178 भटआव देरहानाय जादों। ओरैनो गासै भटआ जाहैबाय 635मोन। बेनिनो कास्टिंआ जादों 835मोन सरि बे 612 भटआव कास्टिं जादोंमोन। बेनिफ्रायनो आं मोनदों माने 178 भटआव आं देरहानाय जादों आरोखि। बेसेबां भारा भटआ जोंनि गेजेराव ओरैनो केन्डिडेटफोरा 7मोन आरो जों बेखौबो आङो मख'नांगोन बुंनांगोन जोंनिया बे माजगाव वार्डआ 4 नं 4 नं बा वार्डआ हारसा बर' लोगो नांनानै आरो मिक्सार आरो जोंनिया हारसा आरो बर'जों मिक्सार। बेखायनो जोंनिया माने गोबां साननो गोनां आरो क्रिटिकेल हिसाबै क्रिटिकेलि होननानै जों बुंनांगोन आरोखि। बेखायनो जोङो आलादायैबो बर' गोजा देरहानो हाया आरो आलादायै हारसा गोजाबो देरहानो हाया। बेबायदि मोनसे क्रिटिकेलि जानानै दं आरो मेम्बार्सफोरानो जाहैबाय 7मोन आरो बे बिथिङाव माने एसे गोब्राब होननानै आं बुंनो थाङो आरोखि। दिनै आंनि गेजेराव जों सानैनि गेजेराव मोनसे कन्टेस्ट जादोंमोन। बे कन्टेस्टआव माने समानमोन जेरै 176मोन आरोखि। बिहाबो 76 आंहाबो 76मोन। दा बेनि गेजेराव आङो माने लाकिलि माने मोनसे भट मोननानै आं माने देरहासार जानो हादों आरो जेरै दाजाबबा 77टा भट जाहैबाय आरोखि। दा बेजोंनो आङो देरहासार जानो हाहैबाय आरोखि। मोनसे गोजोनथाव खौरां क'क्राझार सहरनि जेडि रोडजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल एनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा BM भकेशनेल इनस्टिट्यूटआव 2025 आरो 26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। HS आरो HSLC उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे भकेशनेलाव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल रेकर्ड साइन्स, BSS डिप्ल'मा इन EEG and EMG टेक्नोलॉजी, BSS डिप्ल'मा इन क्रिटिकल केयर मैनेजमेंट, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल वेस्ट मैनेजमेंट, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल इन्फेक्शन कंट्रोल एंड प्रिवेंशन, BSS डिप्ल'मा इन फर्स्ट एड एंड पेशेंट केयर, BSS डिप्ल'मा इन फिजिकल असिस्टेंट, BSS डिप्ल'मा इन ECG टेक्नीशियन, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल एडमिनिस्ट्रेशन, BSS डिप्ल'मा इन हॉस्पिटल स्टरलाइजेशन टेक्नीशियन असिस्टेंट, सर्टिफिकेट इन डाइटिशियन, सर्टिफिकेट इन ओल्ड एज केयर, सर्टिफिकेट हॉस्पिटल हाउसकीपिंग, लैब असिस्टेंट, फार्मेसी असिस्टेंट, सर्टिफिकेट इन इमरजेंसी मेडिकल सर्विस, सर्टिफिकेट इन पुलमोनारी फंक्शन टेस्ट एबा PFT टेक्नीशियन, सर्टिफिकेट इन अवेयरनेस ऑफ HIV/AIDS, सर्टिफिकेट इन एंटी मलेरिया ट्रेनिंग आरो लोगोसे ऑफिस मैनेजमेंट कोर्सेस, कंप्यूटर कोर्सेस आरो कम्युनिकेटिव एंड सॉफ्ट स्किल एजुकेशननि कोर्सफोरखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS एबा भारत सेवाक समाजजों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं।
जुदि नोंथांमोनहा बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा BM भकेसनेल इनस्टिट्यूटनि नैबे मबाइल नाम्बार 9395899391 एबा 8135971844 बे मबाइल नाम्बारनि गेजेरजों थोंजों सुलाद लाहरनो हागोन।